हादोरसायाव बिसायख'थिनि दुंहाव बार उदालगुरियाव BPFनि दुंहाव बेरेखा टंला बियाबखौ BJPनो हगारनायनि बेरेखा बियाबाव BPFनि बिजाथि होनांगौनि दाबि टंला बियाबखौ जेबो जाहोनावनो हगारना होआ BPFआ थाखानाय MLA दुर्गा दास बर'नो हगारना होनांगौनि दाबि फैगौ आसाम आयेन आफादनि बिसायख'थिखौ लानानै हादोरसानि राजखान्थियाव दुंहाव बार 48 नं टंला बियाबखौ BJPनो हगारना होनो नागिरनाय थांखिनि दुंहाव बेरेखा खालामदों मुदिबारि ब्लक BPFआ टंला बियाबखौ जेबो जाहोनावनो BJPनो हगारना होआ BPFनि मावथिफोरा কাৰ্যনিৰ্বাহ সভা হৈছে এই কাৰ্যনিৰ্বাহ সভাত ইতিমধ্যে আমাৰ সিদ্ধান্ত গ্ৰহণ কৰা হৈছে টংলা সমষ্টিত আমি কোনো কাৰণত আমি BJPক এৰি নিদিওঁ मंगलबाराव MLA दुर्गा दास बर'नि नुजाथिनायाव मोनसे गोनांथार मावफुं मेल जानानै थाङो जेराव रागा जोंनाय मावथिफोरा मुदिबारि ब्लक BPF मावखुलिनि मासि आरांगा बुफाय बुसि खालामना सावनानै गोख्रों खुरलिसारनाय फोरमायो टंला बियाबखौ जेबो जाहोनावनो BJPनो हगारना होयैनि थांखि आजावो BPFनि मावथिफोरा टंला बियाबखौ BJPनो हगारना होनाङिनि थाखाय BPFनि आफादगिरि एबा BTCनि चिफ हाग्रामा महिलारि आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो हादोरसानि BJP आफादगिरिनिसिम गोख्रों दाबि फोरमायो टंला बियाबनि BPFनि सांग्रां मावथिफोरा আমি সম্মানীয় হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়া আমাৰ BTC চিফ আমাৰ দলৰ সম্মানীয় সভাপতি তেখেতক আমি আজি অনুৰোধ জনাব বিচাৰিছো আমাৰ এই টংলা সমষ্টিটো যাতে কোনো কাৰণত মিত্ৰ দলক ইয়াত এৰি নিদিয়ে আৰু এনডিএ হিচাপে আমাৰ সম্মানীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক মই অনুৰোধ জনাব বিচাৰিছো সম্মানীয় BJP সভাপতি ডাঙৰীয়াক অনুৰোধ জনাইছো टंला बियाबाव BPFनि बिजाथि महरै थाखानाय MLA दुर्गा दास बर'खौ बिजाथि महरै दैखांनो दाबि दैखांदों मुदिबारि ब्लक BPF आरो खालिंदुवार ब्लक BPFनि मावथि बिथांमोना टंला समष्टित অন্তত যে আমি যুঁজ দিবৰ কাৰণে যেহেতু এক্সিস্টিং এগৰাকী বিধায়ক আছে BTCनि मोनब्रै बियाबाव BJPआ बादायनायनि बाथ्रा गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बुंबोगासिनो थानायबो नुनो मोन्दों थारैनो 48 नं टंला बियाबखौ BJPनो हगारना होयोब्ला आथिखालनि MLA दुर्गा दास बर'नि बियाबा मा जागोन बेखौ लानानै BPF मावथिफोरनि गेजेराव रागा दा फैबाय थानाय समाव टंला बियाबखौ लानानै मा थांखि आजावगोन बेयो समाजसो फोरमायगोन ब्युरो रिपर्ट असम लाइफ 24